Saya, memang mana ni? Ekdom customer kade. Ini pun monceh prank lah ini deh logoper. Ang mana daya dongkai ni biau na. Ni bezeng ha mana umur sen ni dokan awar na. Be mana benau ayurvedic ni muli suli panen nalai. Ang mana biau dini dokter jagan ang mana. Mana 1 घन्टा sini ada. Sabese mana customer ang jeng mana rai lai feye. Ang bekong naik kan mana. Ang mana sengen ada na customer kuhai. Besibang mana ma baidi feye. Ada ma lang feye. Oमफ्राय कास्टमारा माने मा रिएक्शन होयो आं बेखौ नायगोन माने दिनैहाय आं माने दायो दसे डाक्टर जासन दै मइदा 1 घन्टानि कारणे डक्टर हम दै हबो ना हबो এতিয়া আপুনি উঠিব লাগিব आं एबार इयाव जिरायनोसै माने साबेसे कास्टमार आंजों रायलायफैयो आं एबार मोजां खिन्थिगोन आरो ना माने बेसे गोबावनि उनाव जागोनथाय बेखौथ' मिथिया आङो बेसे गोबावनि उनाव कास्टमार फैगोन आं बेखौ मिथिया आं दा नै आरो ना आं दायो डाक्टर जाथ'बाय माने बेवहाय माने प्रेसारबो नायनाय जायो ओमफ्राय लोगोसे नै प्रेसार नायग्राया बेयाव दंखायोना बेजों नै प्रेसार नायग्रा ओमफ्राय मिथिनायाव दं आरोना दा बिसोर गासिबो मुलि गोजा आं दायो डाक्टर साबेसे मानसि फैयो नायगोन आं कास्टमार आंजों बायदि रायलायो दे थांफाबाय था दै मानसिफ्रा थांदों आरो फैदों खिन्थु दासिमबो माने रावबो हाबफैथ'वाखै आरो ओजोंहाय थाङो हाथाया मेन हाथाया ओरैजाय आरो सिङावहाय ओमफ्राय माने नैबे लामा खाथियावनो बे जिरायो नैबे लामाखौ माने गोदानसो कन्ट्राक्सन बानायनाय जादों माने बारा गोबाव जायाखै बे मैयानिफ्राय बानायदों ओमफ्राय बे हाथायनि थाखाय बेखौ एसे मोजां साफा खालामनानै होनाय जादों आरोखि ओमफ्राय दायो मा जाहैबाय जेसेबांखिनि हाथायाव फैयो मानसिफ्रा मा जाहैबाय माने थमजोंसो थांग्रा जाजोब्बाय गासिबो रावबो माने थाबायला बा साइकेलखौनो सालायबावला माने न'आव साइकेलफोर थाबाबो फ्राय मानसिया माने साइकेलखौनो सालायबावला नुदों दा नै बिसोरबो माने फैदों जाहैबाय थमजों फैनानै दा माने सा ससेनिफ्राय बिसोर थाबायलांबाय आरोखि सोरबाया माने गावनि पार्सनेलि दङ इसोरबो नै गथ'फ्राबो इसोरबो थमजोंसो फैदों बायदि मोनदां ना एलायथो माथो थमजोंसो फैमारदोंनो नोंमारगौसो इसोर गोजाननिसो मानिमोनहा ओमफ्राय आङो दायो नायबाय थानोसै ना गोबावानो जाबाय आङो दासिमबो मथे सासेबो कास्टमार फैथ'वाखैनो नै लामाया एसे डिस्टार्ब जादों बियो नै गोलैगोन नामालै थांदों फैदों आरोखि मानसिफ्रा खमसे खम आङो जाबाय 1 घन्टासो जाबाय आङो माने दासिमबो फैथ'वाखै आरो रावबो कास्टमार फैथ'वाखै 1 घन्टा जाबाय आरो बेसेबां गोबाव नेबावनांगोनथाय बेखौथ' मिथिला आङो ना आं दिनैहाय माने कास्टमार मोनगोन ना मोना बेखौ मिथिया कास्टमार मोनाजासिम माने आङो नेबाय थागोन माने मोनाजासिम आं थाबाय थागोन माने थेवब्लाबो आं माने फ्रेंक सासेबाबो खालामथारगोन माने आंखौहाय माने डाक्टार होननानै रायलायगोन ना रायलाया बेखौ एसे खिन्थिगोन आरो ना नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय आंजोंहाय ओमफ्राय जुदि सोरनिबा माने गाज्रि रावबो मोननो हागौ बा सोरजोंबा एसे बायदिसिना बुंजानोबो हागौ मानो होनना बुङो माने बेलेगखौ बुंबा आं बेलेगबो हरफ्लांनो हागौथ' ओंखायनो माने सोरबाया एसे माबाबो दा सोरनिबा खोथाखौ मिथिया आरोना सोरबा बायदिसिनाबो बुंफ्लांबा बुंनोबो हागौ बा बुङाबो जानो हागौ आरोना दासिमहालागै रावबो फैथ'वाखैनो नेबाय थागोन आङो नै बिथाङाबो एकदमबारे नेबाय दङ माने बोथोराबो गरम जाहांबाय नालाय एकदम गरम जाबाय माने दायो माने गरम दिन सफैबाय आरो माने ओरैजायनिफ्राय बार मोजां बारदोंना बता बरियाके मारिसे खिन्थु কি হ'ব কাস্টমাৰ নাহিব নেকি আহিব কেলে নাহিব ন অলপ আগতে আহিবলৈ কাস্টমাৰ লাইন লাগি আছিল ন আহিব লাগিছিল वाद करो जरा अभी होने जा रहा है पूरा फैंटास्टिक जेबो नाङा नामा नोंसिनो भिटामिन ओंखाम जानो हानाय गेस खारनायनि नाङा जास्लाबायबाबो लाङालै माथो रावबो বাইদেউ আহক আহক গেছৰ আৰু কিবা কিবিৰ বহুত আছে লিভাৰৰ ভাত খাব পাৰে কাৰোবাৰ যদি মাথা বিষ কিবা বিষ হৈছে ইয়াত চব পাই যাবি কোনোবা যদি ভিটামিনৰ লাগে পাই যাবি কোনোবা যদি ভাত খাব পৰা নাই চব পাই যাবি আহক ডেইলি কাস্টমাৰ সপ্তাহে মঙ্গলবাৰ ইয়াতে বহো মই সপ্তাহে মঙ্গলবাৰ ইয়াতে বহো আহক আহক নো প্ৰব্লেম ভয় নাখাবি সপ্তাহে মঙ্গলবাৰ ইয়াতে পাব কোনোবা নাগো তোমায় না নামা মাথা দাও ফেয়ালে আহিজা চব পাবি গেষ্ট্ৰিক লিভাৰ কোনোবা যদি ভাত খাব পৰা নাই ইয়াৰো ঔষধ পাবি ভাত খাব পাৰা ইদিও मोनो কইনা নামা মাথা নমা চেৰি ফিৰি ফিৰি মাথা নমা চেৰি ৰাখি কেটা কলাম ভিটামিনটো গেছনি নামা ইকো नोंनाव गेस दङ गेस दंलाय नोंनाव बेखौ जाबा नोंना गेसा खारगोन नांथ'आ खुरैदि दायो बिसोर आंजों रायलायथाय आं इसोर सानैजों रायलाय नोंसिनो माबाफोर नाङा गेसनि नाङा ना नाङा गेस जायाखै लाजिदों
माबा मोनसे बखिलांबायलै माबा बखिलांनायथाय मिथिया खियो बखिगौ होननानै माबा मोनसे होनबाय माने आं बुंदोंमोन ना गेस जादों नामा होननानै गेसनि मुलि नांगोन नाङा होनना बुंबाय माने नाङा जाबाय सासे माबा बुंलांबाय ना मिथिया आं दहायनो होनखादों ना सोरबाया माबा मोनसे बुंलांबो हागौ होननानै आं लेंहरगोन माने मा रिएक्सन जायो सोरबाया माने रायनोबो हागौ आरो ना मिथिया माने आंनि एकदम कास्टमारखा दै बे जाहैबाय माने सिनायखानायसो नालाय ओंखायनो बेखौ आं बारा जेबो खालामनो हादिया आरोना बुंनो हादिया सोरबा फैगोन इखौ नेबाय दं आं माने सिनायखायो माने बे जाहैबाय गावनो जाग्राखानो मुलिया ओंखायनो माने डाइरेक्ट फैनानै मालाय बेखौनो नांगौ होननानै माने बे बिनानै लाना थांखाबाय दा माने रावबो सिनायै आंखौ मिथियै मानसि फैबासो आं दा खालामनो हासिगोन नालाय दाथ' माथो रावबोआनो फैया बिराद गोबाव जाबाय नेनाया दाबो रावबो फैया आसुरितसो ओरैजाय आथिङाव सान्दुं नांजोब्बाय खामजोब्बाय नै सान्दुङाव ओरैबायदि गरम जाबाय आयु बोथोरा नैखिनि इयाव माने सान्दुङा खामजोब्बाय बेखिनियाव माने ओरैजाय सान्दुङा ओरै फैबाय ना जेराव माने गरम जाजोब्बाय नै बिदि आरोना आंथ' रोंला जाहैबाय दा माने बेबो जाहैबाय आंनि सिनायनायसो जाहैबाय ओंखायनो आं दायो माने जेबो खालामनो हादिया आरोना बे जाहैबाय माने प्रेसार नायजानो फैबाय आं माने इयाव आं थाबाय थाबा मानसिफ्रा जिराया माने सिनायखायो ओंखायनो माने आं फैबाय आंजों माने डाइरेक्ट माने रायलायखायासैबो बेजोंसो रायलायखाबाय उफाय गैया आं बेखायनो माने भिडिअखौ बारा गोबाव खालामला आरोना बेखिनियावनो आं दोनथ'नोसै मानो होनोबा माने फ्राय मानसिखौ सिनायखाजोबो नालाय आंजों थाफैया माने आंजों फैया आं सानदोंमोन आरोना दिनैहाय माने मोनसे प्रेंक भिडिअ बानायनो होननानै गैया हायासै माने जाला आं माने केन्सेल खालामबाय आरो प्रग्रामखौहाय आं नांला माने आं भिडिअ प्रेंकखौ खालामला माने फ्राय मानसियानो सिनायखाजोबो जायगानि गोजाखा नालाय मानसिफ्रा ओमफ्राय माने जेसेबांखिनि पेसेन्ट फैदों माने बिथांजोंहाय माने मा जाहैबाय डाइरेक्ट माने बेखौसो नागिरना फैखायो माने आं जिरायबा माने आंखौ सोंखायानो जाहैबाय बेबायदि आरोखि खोथाया ओंखायनो दिनैनि प्रग्रामखौ आं केन्सेल जाबाय होननानै सानबाय आरोखि आरो आं हानाय नंला रावखौबो बेखौनो आं एसे खिन्थिबाय नोंथांमोननो ना दिनैहाय बेनो जाहैबाय जोंनि दिनै हाथायावहाय माने ओरैबो मोनसे दङ बेफोरबायदि नायग्रा टेम्परारि ना ओमफ्राय बेयावबो दं मोनसे टेम्परारि बे जाबाय दखान ओरैजाय मेन हाथाय ओरैजाय आरोना मेन हाथाय ओरैजाय ओरैजाय जाहैबाय फ्राय मानसिया बैयावहाय आं मैया बेयाव मोनसे पानिपुरि लानायनि मोनसे भिडिअ बानायदोंमोन आङो बेयावथ' मानसिफ्रा ओरैबायदि दंखायो ओमफ्राय बैयाव साइकेल मेथाइ दङ माने साइकेल मेथाइ माने बिसोरो साइकेलजों लाना फैयो गगामुगनिफ्राय बेसेबांबा गोजाननिफ्राय ओमफ्राय बेयाव माने फ्राय मानसिया जायो आरोखि ओमफ्राय दा गरम बोथोर फैबाय नालाय इयाव माने बरफ जादों मानसिफ्रा ओमफ्राय दायो फ्राय मानसिया माने दहायनो होनखाबाय आङो जेसेबांखिनि मानसि दङ बिथांमोना माने दायो टमटमजोंहाय ओमफ्राय टमटमा जोंनि नोलोबाराव नुबाय दा आं दाख्लैयो मोनसे बे टमटमनि सायावनो मोनसे बिराद गिदिर भिडिअ लाबोखादोंमोन ना बे जाहैबाय जोंना बेसेबांबा माने टमटम दं होननानै आं दाख्लै खोन्थाखादोंमोन ना बिथांमोना मिटिं जादोंमोन मोनसे जाग्लांनाय हाबाफारि लादोंमोन आरोना बेखौबो एसे खिन्थिबाय आङो माने दिनैहाय माने जाबायदि सानदोंमोन प्लेनिं बे माने प्लेनिङा केन्सेल जाबाय ओंखायनो आं भिडिअखौबो माने बारा गोबाव खालामला मानो होनना बुङोबा माने जायखौ आं साननानै भिडिअखौ बानायदोंमोन ना बे जाहैबाय माने आंजों रावबो फैया आरो रावबो नायफैया बेबायदि आरोखि ओंखायनो आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय अके बाय